Hello guys good morning नोंथांमोनखौ आंनि दुग्गा मोसाहारी YouTube चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायना लाबाय स' लोगोफोर आङो दायो दंफैयो नायदो नै बबे जायगायाव दे आं बबे जायगायाव दङ नोंथांमोनहा मिथिखाबाय जायफोरनाखि फैबाय बे जायगायावहाय मिथिखाबाय स' लोगोफोर आङो दायो दंफैयो निज्लागुरि दा आङो बेयावहाय दंफैयो नै लोगोफोर ओरैबायदि समायना रमायना नैबेखौ नुदों ना नै नैबे आं थानाय न'आहाय नैबे जाबाय मा होनो थुरिनि न' बानायदों बियो नै माने जिरायग्रा आरोखि ना बाहाय नै रेस्ट हाउस बानायदों नै बेयाव जिरायग्रा रेस्ट हाउसा हरैबो दङ दै आङो फुङाव 2025 नि डिसेम्बर ना 22 दिनैहाय 22 ओमफ्राय समबार बाराय मानडे ना आङो दिनै दंफैयो निज्लागुरि पिकनिक स्पटआव लोगोफोर नै मालायफ्रा बेलासियाव फैयो मोनायाव फैयो अपेनिंआ मैया जादों थांनाय मोनायावहाय जाबाय अपेनिं आरो बेरायग्राफ्रा मा बेलासियावसो फैयोना लोगोफोर आंना मा फुङावसो फैयो मालायफ्रा बेलेग आं एकदम जुदा आं आलदा रोखोमनि मानसि दै मिथिबाय आं बेलेगजों मिलाया माने आङो एकदम फुङावनो फैदों नै बेरायफैदों आङो बेनि हाल साला माबायदि साफा नंगौना नङा बेखौ नायदों आरोखि ना फोसाबगासिनो फुङावहाय फोसाबो एकदमबारे क्लिन खालामना दोनो बेलासियाव पिकनिक जाफैयो लोङो जायो लेथ्रा खालामना गालाङोना मानसिफ्रा ओमफ्राय नै दा फोसाबगासिनो दङ आरोखि ना फुङावहाय फोसाबगासिनो दङ स' लोगोफोर आङो जायगाखौ ओरै देखायनोसै सोरगिदिं नै बेयावहाय जिरायग्रा बानायनानै दोनदों बेम्बु औवानि नै ओरै दङ नै हरै नायनोसै आरोखि ना आङो हाबजेननायनिफ्राय बानायाखै दै लोगोफोर माने आं मानसियानो उल्थाखा नालाय आङो एकदम जोबनायनिफ्राय बिजौनिफ्रायसो गुदिसिम लालाङो आङो मिथिबाय ना ज' लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोनहा आङो देखायनोसै नोंथांमोननो गासैखौबो फारि फारि आङो स्कुटिजोंसो फैदों दै लोगोफोर नै देखायजोबगोन आङो नोंथांमोननो स्कुटिजोंनो बेराय सिख्लाफोरनि फेभरेट स्कुटि आरोखि ना बियो बेस्पानो नै बाहाय सेल्फि पइन्ट नैबेथ' भुटाननिसो जाहैबाय नै भुटाननि माबा होदों नैबे सेल्फि पइन्ट आरोखि ना नै लोगोफोर बाहाय फैनानै सेल्फि लानो हागोन नायदो नै फुं दै लोगोफोर एकदम फुं 8:00 जादों टाइमा नायदो नै सेल्फि लानो बरिया ओरैबो ओमफ्राय ओरै थांबावनोसैलाय नायदो नै ओरै दै जिं जिं जिरायग्रा होजोबखादों नै औवानि बानायनानै बेलाय नैबेयाव उन्दैफोर गेलेग्रा हैलेंजारबो होदों नै नैबे जाहैबाय रेस्ट हाउस बेबो नै सोरबा मेंनानै बेरायनानै मेंनानै नैबेहाय जिरायनो हागोन रेस्ट लानो हागोन आरोखि ना नै बाहाय जिरायग्रा होखादों औवानि बानायखादों नै मैयानि जानानै थांनाय मोनानि सिंगारफ्रा नैबेनोमोन नैबे जाबाय पुकन दा ओमफ्राय नैबे जाहैबाय पम्फि बर' सानैबो बर' जानानै थांबाय थांनाय मोनायावहाय आंथ' फैयासै आं दाना मोनायाव बेरायला आं मोजां जाबाय बै स्लुइस गेटनिफ्राय फैनाय दै बियो ओरै थांनानैहाय बे एकदम थांगोन ओरै मा होनो आइ फवालि थांबाय ओमफ्रायो माबाजों थांबाय आरोखि बे दैया आइ फवालि थांनानै बहा थाङो आं मिथिला जिखुनु जाया थांबाय आरोखि बे दैया बेराफारसेजों नैबे सानजाजोंहाय नै बाहाय दै जमा खालामनानै दोनदों नाव जावगोन ना मागोन नाव लाबोगोन बेहाय नाव लाबोगोन खोमा नै बेहाय नै ओरै सानजाजोंहाय नैबाव दै जमा खालामनानै दोनदों बट लाबोनो हागौ ना जावग्रा ओमफ्राय देग्लायहाय एसे आलदा रोखोमनि बानायदों दै लोगोफोर नै फाग्ला स्टाइलनि बानायदों एसे आलदानो एक्सट्रा अर्डिनारिनो नायदो नै आङो दायो गाखोबाय दलाङावहाय नै औवानि दलां बानायना होदों आरोखि नै बेजोंहाय नै नायदो नोंथांमोनहा मोजां नुदों दा लोगोफोर खिन्थाहरदो कमेन्टआवहाय जायगाफ्रा माबायदि आरो जाय बिथांमोना फैयाखै नोंथांमोना बेरायफैदो आरोखि नै ओरै गिदिंनानै ओरै सिंजों हाबलांबाय आरोखि नै ओमफ्राय नैबेहाय सेल्फि पइन्ट फट' लाग्रा बाहाय बानायना होदों नै 1 2 3 मोनथाम बानायना होदों बाहाय नै आङो फुङाव फैदों नालाय दाबो गोजां गायाखै आङो स्कुटि सालायनानै फैदोंना ओमफ्राय दाबो गोजां गायाखै आरोखि बैयाव थांनानै नायनि र' जाय बिथांमोनहा
मिथियाखै बा फैयाखै नायफैदो नै दालाङा हिटखा देन्जार खायथ्रा बरिया लोहो लोहो मावलायो माथो नै एसे मावो बांद्राय मावा हाब बानायनाया खिन्थु एसे गोबाद्रायबाय रोजा होनांगौमोन नैबे दलांखौहाय जुदि मानसि बुरजा मानसि होंगो दोंगो जायोना गब्रखागोन बाव सासे नङा सासे गब्रखागोन जेबो नङा एसे केयार खालामनानै थाल लायै लायै थाबायबानो जाबाय नायदो नै लोगोफोर सेल्फि पइन्टखौहाय फुरा देखायजोब्बाय आं नोंसिनो गाहायजों दै बोहैलांदों नै जिरि जिरि निज्लागुरिनि दै आं दहाय फैनाया नै ओरै फैदोंमोन आं नैबे गोजौजोंहाय ओरै गिदिंनानै ओरै सिंजों हाबबोबाय आरोखि दैयाबो ओरैबायदि क्लिन हनै हनै नै ना नुहुरलायखायो हनै ना दावगासिनो दङ बैलाय हनै नुदों दा लोगोफोर नाबो दङ नै बिरादनो ना दावगासिनो दङ बैलाय हनै गिदिर गिदिर दंथ' बैलाय हनै बरिया नुजोबखायो नै नै नाफोरखौहाय ना दावनायफोरखौहाय नुजोबखायो जाय जाय बिथांमोनहा फैयाखै नोंथांमोनहा फैदो नायफैदो एसे इन्जयमेन्ट लाफैदो नङा होनब्ला दाउ मासे लाबोदो आरामसे हांनानै जादो एसे ओरै लाबो सोलायबावदो जायफोरनाखि लायो आरोखि ना लायैयाथ' लायो दै लोंदो स्प्राइट लोंदो थान्दा ना दङलै नै नोगोर ना दङ नै गिदिर गिदिर दंथारो माथो बेरेंगानो माबा माबि दङ नै बेलाय नै सेस ना गोजा नै गिदिर गिदिर दंथारो हाब नैबावथ' गोथौ हनै दैया ओरैजाय माने सिगां नैबेजों दलां ब्रिज बानायना होदोंमोन नालाय माबानि दंफांनि ओमफ्राय दा बानायासै दा ओरै एकदमबारे हाजों खोजोब्बाय ओमफ्राय नैबेजों पाइप हगार हरबाय आरोखि दैखौहाय बेजों ओरै खोलाजों हगार हरबाय